हेलो गाइस साफ्रोमनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा विलियाम बसुमतारी आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे WB साउन्ड्स इउटिउब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनायनि मेन जाहोनानो जादों दिनै फाइनाली आंनि चेनेला 10K साबस्क्राइबार जाबाय आरो दिनै बे 10K साबस्क्राइबार जानायनि सिगां माने आं गोबां माने इउटिउबावनो जा बा फेसबुकआवनो जा माने गोबां पस्टफोर होदोंमोन आरोना। ओमफ्राय दा बे पस्टफोर होनायखौ नुनानै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदों, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों, दिनै आंनि पस्टफोरखौ शेयार खालामना होदों। बिनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबाय होनना बुङो गोसो गोरबो सिंनिफ्राय। आरो दिनै नेयै फाइनाली आंनि चेनेला 10K साबस्क्राइबार जामारबाय आरो लास्ट 29 सेप्टेम्बराव आङो मोनसे पस्ट होबावदोंमोन आरो बेनो लास्ट पस्टमोन माने 10K नि सोमोन्दै माने मोनसे 10K जों रिलेटेड आरो ना। माने 1 अक्ट'बरावहाय आंनि बार्थडे दंमोनथ', ओमफ्राय आङो फेसबुकआव पस्ट होदोंमोन आरो जेनेबा बार्थडेनि सिगां 10K जानायमोनब्ला गोसोआ गोजोनगौमोन, बार्थडे गिफ्ट हिसाबै गनायना लागौमोन होननानै। दिनै नोंथांमोना आंनि साननायखौ जाफुंहोबाय आरो आं बिनि थाखायबो नोंथांमोन साफ्रोमखौबो माने आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय हामबाय होनो आरोना। दिनै नोंथांमोना आंखौ बेबायदि सापर्ट खालामदों, बेबायदि अननायफोरखौ होदों आरो आं फोथायो नोंथांमोना इयुननि समावबो आंखौ बेबायदिनो लाभ आरो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आं सानो। आंबो हास्थायो माने नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो मोजां बिदिथ' भिडिअफोरथ' आं लाबोनाय जाया बारा, होमबाबो आं सानो आरोना भिडिअफोर लाबोनो आरो उननि समाव जिफोर माने प्रजेक्टफोर मावगोन नोंथांमोना बेफोरावबो माने आंखौ बिदिनो सापर्ट खालामगोन, बिदिनो अननायफोरखौ होगोन होननानै आङो आसा खालामो। दायो मैयायो माखासे बिदिनो पार्टि खालामनायाव लानाय माखासे क्लिपफोर दङ फिसा बेफोरखौ आङो हायोब्ला एड खालामनानै होगोन, नोंथांमोनाबो नायनानै एसे गोजोननाय लाबानो जाबाय। स' एसेबां स्पेशलबो नङा, जास्ट माने ओरैनो फिसा बार्थडेनि आरो 10K नि मोननैजोंबो जमा बुजाबनानै माने मोनसेखौनो होबाय आरो। ओमफ्राय दा बेयावहाय गोबां लोगोफोर फैदों आरो जायफोरा फैदों बिथांमोनखौबो हामबाय होनना बुंदों आरोना आंनि लोगोफोरखौ। आरो लोगोफोर माखासे दंबावोमोन बिथांमोना फैनो हायाखैब्लाबो माने बिथांमोना जोबोर आंखौ विश खालामहरदों, मोजां बिदिनो आंखौ माने विश खालामहरदों, बार्थडे विश। आरो बेजों लोगोसे गोबां लोगोफोरा माने आंनि बे चेनेलाव जिथुनिखि 10K साबस्क्राइबार जादों बेयाव बिथांमोननिबो गोबां आखाइ दङ। आं बिथांमोनखौबो हामबाय होनना बुंनांसिगोन, मानो होनोब्ला बिथांमोनाबो गोबां माने आंनि थाखाय खस्थ' खालामफादों। दिनै बेसेयावनो जोबनानै थायाखै आरो फिउचाराव दंबावो गोबां फैनो गोनां। स' नोंथांमोना बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामबाय थागोन होनना आं फोथायो। नोंथांमोना सानदों खोमा मानो गारि सिङाव जनानै भिडिअ बनायखो होननानै। गारि सिङाव जनाया माने दहाय अखा हाबाय थादोंमोन, ओमफ्राय जों हाजो खाथियावसो दंफैयो। ओमफ्राय दा अखा हाबाय थानायखाय गारि सिङाव जिरायनो बुंनायमोन आरो, ओमफ्राय सान्दुं दुंबाय नै बोथोरानो आरां जाबाय थादों दामानि। नोंथांमोना माने आंखौ कमेन्टफ्राव बुंहरो भिडिअ लाबो होननानै, नाथाय आंबो लाबोनो सानो, होमबाबो माने समनि आंखालाव हाया जायो आरोना। जा माने न'आव दखान होयो, ओमफ्राय दा जोंहा साथामल'सो, मामा बाबा आं। ओमफ्राय दा बेनिखायनो दखान होग्रा मानसिफ्रा मिथिसिगोन आरो, जायहा न'आव माने दखान होनानै जायो बिथांमोना मिथिसिगोन। दा दखान थानाय मानसिया माने जानला मानला खामानिफोरखौ माने मावनो हायि जायो आरोना, खामानिफोरखौनो गारनो हाया। दा बिनिखायनो बिदि समनि आंखालखाय माने आङो बिदि भिडिअफोरखौ लाबोनो हाया। दायो नेक्स्ट प्रजेक्ट थाबैनो नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों। आं आसा खालामो बेखौबो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै। जितु थांनाय बारावनि जितु प्रजेक्टफोर गोबां माने मोजाङैनो रेसपन्स होदों थांनाय बारनि बिदि प्रजेक्टफोरखौबो। दा फैबाय थानाय समफोराव जितु प्रजेक्टफोर फैगोन, जितु मेथाइफोर फैगोन, बेखौबो नोंथांमोना बेबायदिनो मोजां मोनगोन बा बिदिनो सापर्ट खालामगोन होननानै आं फोथायनाय लाखिदों। जोबनायाव आङो बेखौनो बुंनो सानो, जेरैबायदि आङो नोंथांमोनखौ हामबाय होनांगौमोन, आं जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन, आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो रोङाखै जानांगौ। स' होमब्लाबो आंनिफ्राय आं जेसेखिनिखौ हायो आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायबाय। माबाफोर जुदि गोरोन्थि जाबायब्ला आंखौ नोंथांमोना निमाहा खालामगोन।
बेसेनोसै गोजोन्थों अमा बेदर बेफारियानो ini original बेफारिया deh isi ki hubungannya bra isi kurang ngopi ini ya bender Hali itu gini ya, ada songkrea mulai ngoplas ya nale, mau jangan nale deh, stop lah. Kita sendiri ya. Serba goreng harus sendiri pak. Ini lah maksudnya ada. Ready to eat now. Boleh, mau selama? oh yes how sweat Mas sweat. how sweat mentarsigan